हेलौ गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो गोदाना सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै साबस्क्राइब बानायना होदो थाब साबस्क्राइब बानायनो हाथाराखै माथो ओमफ्रायो आंहा नै फिसाजोखौ आलु बुरनो लोगो लानाया दा लाबोथारनांबाय आरो नै बुरफैगासिनोसै ओमफ्राय नै आंबो बुरबायमोन आरो नैबे ससेखौ बुरबाय आरोना ससेखौ बुरबाय आरो नै इसिबां थाबाय नै एकदमबारे दै सिबाय आरो दैयावसो दङ बोरो फैनाङा दासो हमफ्लाफैदो नै हमफ्लानो फैदो आं हमफ्लानो होनना फैदो नामा मालाय एसेबां बादुलिनि आलु बुरनाय नायलाय ओरैबायदि बायो बादुलाया नोंसो आलुखौ बिदि बुरो आखाइयाव हमफाफैदो दं ओमफ्राय भिडिअ हमनो खिथादो हमाखै भिडिअखौ हमो नामा मालायनि हौवाफोरखौ नुवाखै खथ' आराम हमना होयो बिना उन्दुलाय जालाय खिलाय जिरायनायावनो दिन थाङो नै बेसे बुरजा रोङाखै बादुलिया इखिनि आलुखौ बुरनो हायो हाब्रु गोजा आलुआबो जाथारा आलुखौ हायावनो गायबाय नायलाय आलुखौ हायाव गाया मायाव गाय नोङो दैयाव गायबाय नालाय दै जाबायथ' आरो ओमफ्राय नोंलाय माथो बुराखै नै बिफाङानो गैलाय लांला मानो बुराखै नोङो ओमफ्राय आं बेखौबो दांनानै ओमफ्राय इयाव माबा मोनसे हरबा आं माजों बुनांगौ हो बिखौदे नोङो आंखौ फारनै दाङिनि होनदो सोरबाबा माबा जासिबा माजों जानो गारनो हागोन दा मानसि गोसो जादोंबा बादुला नोंनिया बुरफैले खनसे नायनो आं बादुलिखौसो होनदों नोङो नै आलुआनो एसे लोमोनबाय आरो गैथारा आलुआनो नै गारि हगारग्राया आंखौ हगारनो थिनदोंमोन रागा जोंबाय नै माबायदि मोनदों हो आंखौ हगारनो थिनहैयो गावहासो बांसिन गाखोयो आं गाखोआना दे हगार दे बोरै साफा जादोंना जायाखै माथो उन्दुनासो दङ सिदा नै माबायदि दाखोर जाखादा आयु गारिखौनो साफा खालामा मोजां गारि साफा खालामनो मानि होन दे हगारदो दे आंना खामानियानो सोलाबाबा बेसे खामानि नै दा अखा हाबावदोसो मानो फैनांगौ आं नोंखौ नायनोसो फैदो ओइ आंखौ हुगारमानो होमारबाय आरो इयो गावहा बाबायनो जिख्लाबसो हुगारथारदो ओमफ्राय नै आंखौ दा हुगारनांसिगौ आरो नै ब्रासबो लाखाबाय ब्रासआबो बिदिसो माने जि सुग्रासो खारगोन ना खारा जि लेथ्रा खालामखायोबा साफा दोनथारा नै ओइ खारगोन बे गावहा खालामबाय थानोसै दे आं दं मेकारनिं जाबाय नै गारिनि मेकारनिंखौसो जादोंलै नोङो
जागोन ना जाया मेख्लं मिन्थि मा थायो नै गारियाव ओमफ्राय नै साफा खालामखांबाय एसेल' साफा जाबाय नै मेकारनि गैखिया मावगासिनो ओइलाय फिसाजोआबो नै आंहा सोलाबला दै माथो खामानि दं आं हाला नै मेकारनिया मावखांबायनो मा जानायमोन गारिया खोथालाय अबसे धेर बुस्थु जादों दाखोर जादों लेथ्रा जादों आं सोलाबला दै मावबाय थादो बेलेग खामानि दं ओइ आनिया मा मोनजाखो आनिया मा मोनजाखो ओंख्रि जाया ओंखाम एवनायखौ जि गोथाव मोनो नामा थावजों गोथाव मोनबाय मानसिखौनो बेलेग सिख्ला देरनाय बायदि नुथारबायब्रा सनिया जि समायदो ओमफ्राय समायसोदो दायोलाय ओमफ्राय फारसेया इ फारसेनो गोथौनिसैना कत्त' साइज नुदों नो जि सना गाननायजों स्कार्ट गस्ला गाननायजों बेसे समायना नुदो सना नोंखो मुस्रोम बबेयाव जेबो नङा दे जानांगौ सानस्रिनो रोङोनो दे बाबा एवनाय ओंखामा गोथाव ना बिफाजो एवना होनो होजादो आंहा ओइ नैयाव माइरं जावगासिनो दाबो सालिखांना एसे दंबावोसो जखरबाय थानो हायाखै ओंखायनो फिसाजोखो ओंखाम जानायाव नायफैबाय आङो जादो दे सना नै सिंग्रासो जाबाय आं जाजोबलाय लांसिगौमोन आरो माने माइरं जावखांनानै दुगैखांनानै ओंखाम जानो होनना नागिरबाय इयावनो बिसामोना मोनफैना होबाय ओमफ्राय आं ओंखामखौ मोनजागाबाय आरो ओमफ्राय दा गोदानसो संबाय दङ मोनबासो मोनजासिगोन जि ओंखाम उखैदो ओंखाम उखैनानै बोरैबा मोननाय जाबाय आं थाबनो माने ओंखामखौ संनो होननानै नायदोंमोन दै आङो ओमफ्राय नायनानै है मोनफैखानाय नङाहाय बिसोरो होननानै माने माबादोंमोन आरो आङो बेयावनो एसे सफैना होबाय ओंखायनो जासिना सानसै ना मा जाबोनाय सोरनाव मा जाबोनाय मालाय सोरनाव